हेल' लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरो आं मोनसे गोदानै आपडेट भिडिअ लानानै फैबावबाय। सिगांनि भिडिअआव आं नोंथांमोननो फोरमायदोंमोन दि बर'नि थै आबुं बर' सावथुनाव जों गोबांथार गोजाम गोदान महरगिरि बिथांमोनखौ जयै फाव खालामनाय नुनो मोनगोन होननानै, जेराव जों गोजाम महरगिरि महरै मासुम ब्रह्म, राजर्षि बसुमतारी, संगिना ब्रह्म, अम प्रकाश केरकाटारि आरो पामपुलि गयारि बिथांमोनखौ फाव खालामनाय नुनो मोनगोन होननानै आं नोंथांमोननो सिगांनि भिडिअआव फोरमायदोंमोन। आरो बेजों लोगोसेनो जों बर'नि थै सावथुनाव गितानजलि बसुमतारी ब्रह्म आरो राजिब ब्रह्म बिथांमोनखौबो जयै फाव खालामनाय नुनो मोनसिगोन। डिरेक्टर सपन कुमार ब्रह्म बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला बे सावथुनाव जों गितानजलि बसुमतारी ब्रह्म बिथांखौ सासे पलिटिशियाननि रलाव फाव खालामनाय नुनो मोनगोन। आरो गोबाव सम जाबायमोन बिथां गितानजलि बसुमतारी ब्रह्मखौ गोदान बर' सावथुनाव फाव खालामनाय नुयिया, बेनि थाखायनो नोंथांमोना बिथांनि गोदान सावथुनखौ नायनो थाखाय नेनानै दंखायोमोन जानांगौ। लोगोफोर, आपडेटआ बेनोसैमोन। नोंथांमोना आंनि बे आपडेट भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक खालामदो, कमेन्ट खालामदो आरो चेनेलखौबो दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामदो।